नोंथांमोननि चेनेलनि जोहै आङो आसाम आरो बिटिआरनि सुबुंफोरनिसिम खुलुमनाय जासिहरबाय। नंगौ थांनाय 3-4 दिनै 5 बेवहाय तामुलपुरनि गोजोन फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 61थि बर' थुनलाइ आफादनि कनफारेन्स एबा जथुम्मा बे जथुम्माखौ नोंथांमोनाबो निस्सय नुदों। जोबोद माने गाजा गोमजायै जादों आरो बेवहाय जेरैबो जेथिंबो सोरगिदिं नायोब्ला बिराद मोजां साजायनाय। गुबुन बोसोरफ्राव जों बांद्राय बेबायदि साजायनाय नुवाखैमोन। गुबुन गुबुन हारि माहारिनि सिजों बा ड्रेसजों मोजां रोखोमैनो साजायनानै दङ आरो नोंथांमोना सोरगिदिं गिदिंनानै नायदोंबा नुगोन गिदिर गिदिर जोंनि बर'निल' नङा गुबुन गुबुन सुबुंनि जायखौ जों हाथरखि बुङो बे हाथरखि सुबुंफोरनि माने मोजां स्केच बानायनानै जेरावबो जेरैबो दोनदों आरो मोजां मोजां बान बिबुंथि जेरावबो जेरैबो दोनदों। आं नुनो मोनदों जे जि गोजोन फोथार बे गोजोन फोथाराव थांनाय 3 आरो 4 दिनै 5 बे सानथामनि हाबाफारिया जोबोद गाजा गोमजा गोजोनैनो जानो थांगासिनो दङ आरो जालांबाय। दिनैनि बे हाबाफारियाव जे गेवलां मेल बे गेवलां मेलाव भारत हादरनि आफादगिरि बा प्रेसिडेन्ट मानगोनां रामनाथ क'विन्द सारा फैगासिनो दङ। दान्दिसेनि उनावनो नुजाफैगोन। लोगोसेयैनो मोनथाम हादोरनि बा मोनथाम स्टेटनि मोनथाम रायजोनि जि मिनिस्टारफोर माने चिफ मिनिस्टारफोर बिथांमोनाबो फैगासिनो दङ। जेरैहाय नोंथांमोना नुदों जिहेथु प्रेसिडेन्ट फैगोनखाय बर' थुनलाइ आफादनि जि कनफारेन्स बे कनफारेन्सआव गोबां रोखोमनि मिनिस्टारफ्रा दाख्लैनिफ्रायनो फैलाय थांलाय नायफैलाय जायगाफोरखौ बोरै माबादों बोरै थागोन बोरै जागोन बोरैहाय माबा खालामगोन बेफोरखौ नायफैगासिनो दङ आरो बेयावहाय बांसिनैनो साबायखर एबा खुलुमजाथावथावा जाहैदों मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर'। मानो होनोब्ला बिथाङा गोबां साननिफ्रायनो गोबां दुखु खस्थ' सैनानैब्लाबो बिथाङा बेवहाय नाजानानै नैबे बर' थुनलाइ आफादनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ साक्सेसफुल खालामनो थाखाय थांगासिनो दङ आरो बिथांनि नाजानायावनो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो हमनानै ला बांलादेशनिफ्राय आलासिफोर दंफैयो, बेनिफ्राय नेपालनिफ्राय दंफैयो आरो जिहेथु जि प्रेसिडेन्ट भारत हादरनि जि प्रेसिडेन्ट जि गोजौ थाखोनि जि मानगोनां सनमान गोनां जि सुबुं बे सुबुंखौनो मानगोनां प्रमद बर'नि नाजानायाव बे हाबाफारियाव लानानै फैनो थांगासिनो दङ आरो गुबुन गुबुन गोबां रोखोमनि सुबुंफोरखौबो लाबोगासिनो दङ। बेवहाय जों नुदों जोंनि बर' हारिनि जे राव थुनलाइजों सोमोन्दो थाग्रा सोलोंथाइजों सोमोन्दो थाग्रा गोबां मोजां मोजां सुबुंफोरा बेवहाय दंफैयो थुबुर जाफैदों। बिथांमोनाबो मानगोनां रामनाथ क'विन्द सारनि बिबुंथिफोरखौ खोनासंनो आरो मा बुंलाङो मा बुंलाङो बेफोरखौ खोनासंनो थाखाय फैनानै दंफैयो आरो बे हाबाफारिया जोबोद साक्सेसफुल गाजा गोमजायै जानो थांगासिनो दङ।